खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। थ' दिनै आं मोनसेल' खोथा बुंनो थाखाय फैदो दे आं जेबो भिडिअ लामाखै दिनै मोनसेल' खोथा बुंनो फैदो आङो माला ब्लग हेगारगोन आरो रस्टिं खालामगोन दे खिन्थु रस्टिं खालामनायखौ गारां खिन्थु रस्टिं खालामगोन दे। थ' आङो फेस देखायना रस्टिं खालामगोन डाइरेक्ट बिदि फानि भिडिअ डाइरेक्ट आपल'ड होलाङो बिदि डाइरेक्ट आपल'ड होला रस्टिं खालामनानै भिडिअखौ आपल'ड होसिगोन। नोंथांमोना माबायदि भिडिअ लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय नोंसोरनि गोसो मथे। आंनो रस्टिं खालामनांगोन ना ब्लग भिडिअ बानायनांगोन थ' आं मोननैखौ बानायगोन रस्टिंबो बानायगोन मालाबा सम मोनबा आं ब्लग भिडिअ हेगारगोन। थ' बेखिनिखौनो बुङो आङो नोंथांमोननि सेराव फैनाय जादों आरो ना। नोंथांमोना दा आंखौ जेरै अनसायबोबाय थादों बिदिनो अनसायबाय था आरो नोंथांमोननि सापर्ट नांबाय थागोन। नोंथांमोननि सापर्टजोंसो जोङो भिडिअ बानायनो गोसो जागोन आरो नोंथांमोननि सापर्टखौ नांबायानो थागोन आरो नोंथांमोननि सापर्टजोंनो जों बिदि भिडिअ बानायनो गोसो जानाय भिडिअ बानायनो हादों दिनै बे जायगासिम मोनफैदो। थ' थेंक इउ लोगोफोर। दिनैनि भिडिअ एसेनोसै आं बारा गोलाव बुंला। थ' आं रस्टिं भिडिअ बानायनो सानदों। रस्टिं भिडिअ बानायगोन आं बिदि फेस देखायनानै ओमफ्राय एसे एनै फेस देखायना आं बानायगोन। थ' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन सबनिया भिडिअ फैगासिनो। थ' गाबोन सबनिया गेजेराव भिडिअ फैगासिनो। बिदिबा बाय बाय लोगोफोर।